खुलुमबाय। बयनिसिमबो आंनि गोजोननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो गोजोनै थाबाय थागोनखौ। आं रजनि बर'। दिनै आङो आसिन माहानि जोबथा खालार, बे आसिन माहानि जोबथा खालारनि बेलासि समाव जोंहा माइनाव बरायनाय आसार खान्थि दङ। बेनिनो आङो भिडिअ लाबोनाय जाबाय। आसिन माहानि जोबथा सानाव जोंहा माइनाव बरायनाय, मानि थाखाय माइनावखौ बरायो आरो मा मा आसार खान्थिजों बरायो, बेफोरनि सोमोन्दै आङो आंनि भिडिअजों फोरमायलांनोसै। नोंथांमोना बयबो मिथिखागौदि बेखौ मानि थाखाय फालिनाय जायो। थेवबो आंनि इयुन फोलेर, आंनि बर' माहारिनि इयुन जोलैफोरा जाहाथे आंनि चेनेला बिथांमोननि मेगनाव गोग्लैसनोब्ला नायलांनानै गियानखौ मोनो, बेनि थाखाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मानोना आथिखालाव गेदेर उन्दै बयनिबो आखायाव धोरोमनि बिजाब एबा गियाननि बिजाबखौ नुनो मोनला। बयनिबो आखायाव स्मार्टफनासो थायोसै। बेयावखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय। एक्सुवेलि जोंनि बर' समाजाव माइनाव बरायनाय आसार खान्थि दङ। बे माइनाव बरायनायाव जोङो दुब्लि बारियाव, फोथाराव आलारि बाथि फोजोंहैयो। जाहाथे जोंनि फसलखौ जिब एम्फौ एनला बायदिफोरा जानानै फोजोबा, बिनि थाखाय जोङो आलारि बाथि फोजोंनानै माइनावखौ आर'ज खालामो। आरो लामायाव थालिर बिफां फांनै गायनानै फांनैयावबो आलारि बाथि गंसे गंसे फोजोंनानै बायदि बावथाय होनानै माइनावखौ बरायो जों। थालिर बिफाङा थुब्रे थुब्रा खालामनानै आलारि बाथि फोजोंनाया बेबायदि जानाङा। ओमफ्राय थालिर बिफांखौ दानस'नानै गाया, बेखौ जावफुनानैसो गायनाय जायो। बेबायदिनो माखासे नेमखान्थिफोर दङ। जायनि न'खराव साखोन सिखोनै बावनाय जायो, साखोन सिखोनै जानाय थानाय जायो, बे न'खराव माइनावा जेब्लायबो जिरायो होननानै। बेखायनो जोङो बे दिनखालि न'खरखौ स्रां स्रिं साखोन सिखोन सिथ्ला लामा सिबस्रांनानै लिरस्रांनानै माइनावखौ बरायनाय जायो। माइनावा जोंनि न'खराव थायोब्ला जोंनि न'खराव माइ माइरङा जोबनो थाङा जायो। फिथाइ सामथाइया, बिबार, जिब जुनार जेरैबो आलो गोजोनै थायो होननानै जोंनि गेजेराव फोथायलायनाय दङ। बेनिखायनो जोङो जेरैखि जाया न' बांखौ साफा सुफा खालामनानै माइनावखौ बरायनाय जायो। आं आंनि भिडिअनि गेजेरजों दुब्लि बोथोराव बावहैनाय, बारिफ्राव बावनायफोरखौ दिन्थिनो हानाय नंला। मानो होनबा बेफोरखौ गोजान जानायनि थाखाय आंनि बिहावहासो बावहैयो। लोगोफोर, नै माइनाव बरायनाय फोरबो। दिनै जोंनि गेटआव बेबायदि आलारि बाथि फोजोंनाय जाबाय, थालिर बिफां फांनै गायनानै। नैबे जाबाय गलिनि, मोसौ गलियावबो बावनाय जायो। मोसौ गलियावबो बावनाय जायो। बेयो जाबाय जोंनि बाथौ थानसालि। जोंनि बाथौ थानसालि बियो। ओजोंहाय बाख्रि। बाथौ थानसालि बियो। सिङाव हाबनानै दिन्थिनोसै। ओमफ्राय नैबे बाल्थिङाव आथिं सुनांगौ। नैबे जाबाय जोंहानि बाथौ बावनाय। बे जाबाय दै गोथार, बे जाबाय फथा, बेबायदि बिबार बावनाय, बै जाबाय खुलुमनानै होनाय फैसा। नै थुबा जोब्बायनो, आलारि बाथिया दङ, जोंबाय थादो।
बिथिं जोंहा बा राजाखौ बावो, बा राजाखौ बावनाय जायो। आरो हथिं माइनाव बोराइ आरो माइनाव बुरैखौ बावो। आरो बेयाव थुलुंसि फांसे रजबदों, बेखौबो दिनै बावनाय जाबाय। बिथिंजाय बिबार गुफुर बारसोयो फुङाव सानफ्रोमबो, ओमफ्राय दिनै खाजोबनाय जाबाय। बे बिबार गोजा, ओमफ्राय बिथिं बिबार गोमो गोमो बारो आरोना दिनै खाजोबनाय जाबाय। बेनो दिनै माइनाव बरायनाय फोरबोनि बावथायनि भिडिअ'आ बेखिनियानो, एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनबायबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदों। नोंथांमोना कमेन्टआव जै बोराइ बाथौ होननानै लिरजागोन। भिडिअ'आ एसेनोसै। खुलुमबाय, जै बोराइ बाथौ।